बर' बाप्टिस्ट कन्वेन्सननि सभानि नुथायनै लोगोफोर माने जोंहा नैबे गेलामाल दुखान बेनिफ्राय आरो जानाय मुवा नै जानाय मुवा बेनिफ्राय आरो नै बिथिं गेलामाल दुखान थाबाय नै ओरैबायदि भिरखा जाग्रा दुखानाव नै बेनिफ्राय आरो बिथिं साहा गलाफ्राव एसेबां भिर जायाखै दिनै गेलामालाव जाग्रा थाबाय नालाय बेनिखायनो ओरैबायदि भिरखा नै चिप्स चक्लेटनि थाखाय बेनिफ्राय आरो नैबे थाबाय जोंहा रेस्टुरेन्ट लोगोफोर नैबे गेलामाल दखाननिनो फ्रन्ट साइडआव रेस्टुरेन्ट दङ बेनिफ्राय आरो नै बिथिं जाबाय जोंहा साहा गला नै बेनिफ्राय आरो जोंहा गिर्जानि फ्रन्ट साइडआवनो लामानि सोनाब गालाव रेस्टुरेन्ट दङ आरो मोनसे लोगोफोर बेयाव नोंथांमोना जानो बावगारनाङा दै मानो होनना बुङोब्ला ओरैबायदि भेराइटिस नोंथांमोना मोनजागोन ओरैबायदि भिरखा बेयावनो मानसिफोरा नोंथांमोननो जानायनि मुवा नांगौ जायोबा नैबेयाव फैबानो जाबाय गेलामाल दखानाव होंगो दोंगो ओरैबायदिखा बेनिफ्राय आरो फिथाइ गलाया नै बिथिंजा एसे साहा थाबाय ओमफ्राय आरो बेयाव मैगं गला नैबे जाबाय स्टर रुम लोगोफोर स्टर रुमा ओरैबायदि भर्ति जाना थाबाय नै गुदामा मा माल नांगौ नोंथांमोननि थाखायनो लाबोना दोनफैजोबदों दै लोगोफोर बेफोरखौ गासिबखौबो नोंथांमोना फैनानै बायफैयाब्ला जोंहा नैबे स्टराव थानाय मालफोरा एकदम ओरैनो थाजोबगोन आरोना मा माल नांगौ गासिबो दंजोबो नै बेयावनो दाउदैनिफ्राय लाना चावमिननिफ्राय लानानै मिथिनो नुबाय दा आं बेसेबांखिनिखौनो आपडेट होबाय लोगोफोर नोंथांमोननि सुबिदानि थाखाय नै दै केन ओरैबायदि लाबोनानै दोनफैखाबाय नोंथांमोना दैनि थाखाय सिन्था खालामनांला मानो होनना बुङोब्ला दैया एभेलेबेल जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोननि थाखायनो लाबोदों नोंथांमोना लांफैयाबा जोंहा मुलाम्फा जानाय नङा लोगोफोर बिथिं गेलामालखौ आं मोखांथिंनिफ्राय लाबाय बेनिफ्राय आरो बाहेरनि होंगो दोंगोखौ एसे नोंथांमोननो दिन्थिनोसै दिनै फ्राइडे इभिनिं टाइम बेनिनो एसे भिडिअ दिन्थिबाय आं लोगोफोर नोंथांमोननो जोंहाथ' सानडे आरो सेटारडे आरो सानडेआवथ' गोबाङानो बाहागो लाफैगोन बे हाबाफारियाव फैनायजों लोगोसे नोंथांमोना इसोरनि गेदेर आशीर्बादखौ लादो आरोना लोगोफोर नै सुक्राम साहा गला खालिसो जाना दंफैयो नोंथांमोननि थाखायनो बनायदोंमोन बेफोरखौ नोंथांमोना फैनानै बेयाव हाबफैनो दाबावगार जोंहा नै बिथां इटारनेल बिथांखौ लोगो मोनदों नै मोजां ना मोजां थांलाय फैलाय ना थाफैदों सप्तासे जाबाय थानाया मोजांनि बाथ्रा आरो मानो फन खालामाखै सप्तासे गाहाम थाफैबाय नोङो सम जायाखै बिदिनो रायजोनि खामानि बिदिनो बेदर लायनाय माबानाय पेन्डेल बानायनाय बेयावनो बिजि थिग दङ बरिया लोगो मोनगोन एसे रेस्टुरेन्टखौ दिन्थिनो नाजानोसै लोगोफोर नोंथांमोननो सिंनि नुथायखौ माबायदि बनायदों नायलांबाय था रमानुस रेस्टुरेन्टनो लोगोफोर माने रमानुस रेस्टुरेन्ट मानो मुं दोनखो होनना बुंबा नैबेयाव गाहायाव लिरना होनाय जाखादों गामिनि गिबि गाहाम रादाब होफैजेननाया बिथाङानोमोन आरोना रमानुस फार्स्ट इभान्जेलिकेल अफ GBBC बिदि बेयो रेस्टुरेन्ट आरो नोंथांमोना बेयाव मा मोनजागोन नायदो चावमिन फ्राइड राइस मम' चिकेन एन्ड पक'रा स्मक पर्क नै बिदि मोनजानो हागोन आरोना लोगोफोर काउन्टारा जोंहा नै बिथिं दङ हाबनायनि मोननै साइडजोंबो काउन्टार दङ आरोना लोगोफोर नोंथांमोना नैबेयाव हाबफैनो दाबावगार आरोना बेनिफ्राय आरो लोगोसे जोंहा नै बिथिं मा मोनजादोंथाय एसे दिन्थिनोसै लोगोफोर नोंथांमोननो जोंहा बिथिं मेन बुस्थुआ बिथिंसो दङ नै वाव गोथाव पर्क आरो नै पर्क चिकेन मोननो हागोन नोंथांमोना नै तन्दुरिबो मोनगोन तान्दुरि आरो पर्क मोनजागोन नै बिथिं बेसेबांखिनिखौनो आपडेट होबाय आं लोगोफोर नोंथांमोननो आरो सिंनि नुथायखौ एसे दिन्थिनो नाजानोसै आरोना लोगोफोर खालिसो माथो मा जागोन हो थेनथ'लायबायसो थादो लिंहर
बोरै जागोन बिदिजों लिंहर लिरनोनो मोनजेनाखै नामा नोंगौ दासो रेस्ट होनना बुंदों सिङाव माबायदि भिर जादों एसे देखायनो हैगोन आं र' नै लोगोफोर नोंथांमोना मा जानो गोसो नै बेयाव मेनुखौ नायना लादो नै बिदि आरोना नै आं सिरियालि दिन्थिलांबाय रलबो मोनजागोन नोंथांमोना नै आरो बे मा नैबे स्पेसियेल जाहैबाय दा गाहायनिया मिथिजोबला रेस्टुरेन्टनि नाम जाग्राफोरखौ मा बुङो एसे फैनानै नै बिथांमोनखौ बिजि खालामफैदो नङाबा बिथांमोना हनै टेन्टरब थाबाय थादों लोगोफोर नोंथांमोना सेटारडे आरो सानडेआव फैनानै बिथांमोनखौ एकदम लिरनो हाग'लायि आखाइ सालायनाय खालामफै लोगोफोर हाथ'लालै होनलायनाय खालामफैनांगोन बिथांमोनखौ थिं एसे भिर जादों बिथांमोना लिरनो मोन्दों नै बै मोनसे काउन्टारा लिरनो मोनथाराखै बारा नै दे लोगोफोर आङो सिंनि नुथायखौ एसे नोंथांमोननो दिन्थिलांनोसै हाबनानै जोंहा नै बिदि सिंनि नुथाया रेस्टुरेन्टआव माबायदि नोंथांमोना बेयाव फैनो दाबाव आरोना जोंहा नै बिथिं थाबाय नै बिथिं बनायग्राया थाबाय नै बिथिं नैथिं बनायग्रा बेनिफ्राय आरो नैबेयाव सोरगिदिं गोसो बायदि जिरायनो हागोन नै जोंहा रेस्टुरेन्टनि कनभेनरा नै बिथाङानो दे बिथांनि लिडिंआवनो बेयो जादों आरोना मा फैनाय दे बरिया नोंसोरनि थाखायनो बनायनाय जादों बेखौ मिथिबाय दे दिनैल' हाबनानै जानाय नङा गाबोनबो हाबनांगोन सानदेआवबो हाबनांगोन जोबजासिम हाबबाय थानांगोन नै बिदि बनायनाय जादों दै लोगोफोर रेस्टुरेन्टखौ नोंथांमोना नुखाबाय नै बिथिंनि आरो नोंथांमोना बेयाव कफिबो मोननो हागोन कफि गोसो बायदि मा खबर मामायालाय हा न'आव मा फैयासै दिनै गाबोन फैगोन ना फैयानो सानदेआव फैगोन नोंथ' हदायबो फैगोन दा ना ए थाखादों ए दे मोजां मा अर्डार होखो कफि दे दा थांफिनगोन मोनाव थांगोन थाङा थाफैखादो दे थिगानो दे जिरायना दे खालि जानानै दं लोगोफोर रेस्टुरेन्टआ नोंथांमोननि थाखाय बनायदों नोंथांमोना फैनानै फुल खालामफैदो जायगा जाहालायै खालामफैदो गेलागाव बग्रिबारिनि इउथफोरखौ मेंग्लाय होलायदो लोगोफोर नै गोबां गिदिर बनायखादों रेस्टुरेन्टखौ नै नुबाय दा दिनै माने शुक्रबार इभिनिं टाइम फ्राइडे इभिनिं टाइम नोंथांमोना हाबफैनो दा बावगारथार बेयाव नै बेयाव कफि मोनलोङो कफि हम भी खाना पड़ेगा रे 1 कप दे अब्ला लोगोफोर आङो बिदिनो दिन्थिलांबाय थानो नाजागोन नोंथांमोननो थ' नै बिथिं सार्च न'आ नै बिथिं थाबाय लोगोफोर सार्च न'नि खोलाहा दै बेयो बावगारनाङा नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय बेनिफ्राय आरो जोंहा बै लामानि सोनाबाबो रेस्टुरेन्ट दङ बेयावबो हाबनो हागोन बेनिफ्राय आरो बिथिंनिखौथ' आङो नोंथांमोननो दिन्थिखाबाय आरो सोनाब फारथिंनिखौबो आङो बेखौबो मोजाङै दिन्थिनो जागोन आरो दै लोगोफोर नै फिथाइ गलायावबो एकदम भिरथार जानानै दङ फिथाइ गलायावबो नै बेयाव नै फिथाइ दखाना बेयावबो भिर जादों नोंथांमोना फिथाइनि गेजेराव मा फिथाइ मोनजागोन आङो एसे दिन्थिनोसै लोगोफोर नोंथांमोना बेयाव आपेल मोननो हागोन बेनिफ्राय आरो बिलाथि बैग्रि मोननो हागोन आरो कमला नै एभेलेबेल कमला अरुणाचलनि लोगोफोर ओरैबायदि गोदै गोथावखा कमलाया बेनिफ्राय आरो नै बिथिं जाहैबाय डिपार्टमेन्टआ ओइ मोजां ना माथो लिरनोनो मोनथाराखै नामालै लिरनो मोनदों दे थिग दङ जोंहा नै बिथिं जाहैबाय गथ'फोरनि नै केन्डि मोनगोन बेयाव बेनिफ्राय आरो पपकर्न मोनगोन आरो बेनिफ्राय आरो कफि केन्डि पपकर्न कफि नोंथांमोना नैबेयाव मोननो हागोन
जिथुनाखि जोंहा BBC-नि जे अफिसनि खोलागालाव आरसि मण्डलिनि आरसि अफिस दङ बे आरसि अफिसनि साखाथियावनो नोंथांमोना नैबे केन्डि आरो कफिखौ मोननो हागोन दे लोगोफोर नैबेयाव केन्डि कफि पपकर्न गुदुं गुदुं बेयावनो बनायनाय लोगोफोर नोंथांमोना फैयोब्ला बेयाव हाबनो दाबाव आरो नैबे जाहैबाय आरसि अफिस मण्डलिनि नोंथांमोना नैबेयाव ताजा मैगं मोननो हागोन मैगं गला ओमफ्राय आरो ना गोरान बाथोन जानोब्ला नोंथांमोना ना गोरानबो मोननो हागोन नैबेयाव नै बरियाखा ना गोरानाबो नै ना गोरान बाथोन सामफ्रामबो बेदर जानानै माने बरिं मोनदोंब्ला नोंथांमोना ना गोरान लांनानै दुन्दिया गोथां लांनानै बाथोन बनायनानै जा लोगोफोर नै ताजा मैगं मोननो हागोन लोगोफोर बेयाव नोंथांमोना लांफै मैगंनि बिथोराव नोंथांमोना गासिबखौबो मोनजोबगोन आरो ना संनाय खावनायाव मा नांगौ मैगं जानो थाखाय मा नांगौ बेखौ गासिबखौबो मोनजोबनो हागोन नै बेयावथ' ओरैबायदि होंगो दोंगो नै बेयाव नै थोलायलायाखै जायगा मोनलायलायाखै गाख्लाबलायनाय जादों गथ'फोरा बेयाव नै बायनोनो मोनगलायाखै बिस्रा ना ओरैबायदि भिरखा दे अब्ला लोगोफोर आरो आङो गुबुन दाबसेयाव थांनानै आरो नोंथांमोननो गुबुन भिडिअ दिन्थिनो नाजागोन आरोना लोगोफोर आं बेसांखिनिखौनो आपडेट होबाय नोंथांमोननो दिनैनि बेलासि समाव गलायाव बिथांमोनाबो जिरायनोसो मोनलायलायदोंदां एसेबां भिर नङा नामा साहा गला थिगानो लाल साहाखौनो लोंनांगौ दा नोंसोर जथाबबाय थानाय ना गाइखेर साहा लोंना होयोब्ला उदैया गुर गार जानानै खिनोसो ओंखारगोन नोंसोरो मिथिबाय खारब्रबनांगोन न'आव नैबे जाहैबाय सुकुराम साहा हटेल साहा गला नै बिथिं नै वाव मा मोनजादों पकरि कुपन लिरनायनि मोनजादों नामा दे नैबे साहा गला सुकुराम साहा गला बेनिफ्राय आङो सिङाव नायहैनोसै एसे दिन्थिलांनो नाजानोसै मा मोनजायो साहा गलायाव गला सिङाव आङो हाबबाय गोबां भेराइटिस नोंथांमोना मोनजागोन आरो ने क्रिम बन मोनजागोन दाउदै मोनजागोन केक मोनजागोन पकरि मोनजागोन पापर मोनजागोन घुगनि मोनजागोन नै गुदुं गरम आरो साया गाइखेर लोंनो ना लाल साहा लोंनो ना बिना सिनि लोंनो गासिबखौबो मोनजोबो लोगोफोर नै जोंहा मन्जुआबो मावफैनांदों ना थिग दङ रोमै बिथांमोना सब बाहेराव गेलागाव बग्रिबारिनिफ्राय बाहेराव हाबा जाहैनाय गोजा बिथांमोना गामियाव खामानि मावनो लिंहरजोबजाबाय हबानि थाखाय बिथिं नै बे मन्जुआबो नै बाक्सानिफ्राय फैदों बिथाङा बाक्सानिफ्राय हबानि थाखाय खामानि मावनो हांख्राय हरबाय आरो ने गामिनि जेसेबांखिनि बाहेराव हाबा जाहैनाय ओमफ्राय जा नै बिथांमोनाबो सोब बाहेराव हाबा जानानै थांनाय जा नै दिपा मा खबर बरिया ओमफ्राय आरो बिथिं दङ नै अनसुलि दैमारि फाख्रिबारि बाप्टिस्ट मण्डलिनिफ्राय गेलागाव बग्रिबारियाव हाबा मावनो फैनांबाय माने गेलागाव बग्रिबारिनि खामोन नालाय बिथाङा नै बिथिं नै प्रिन्सेसनि लोगोफोरनो बिसोरो प्रिन्सेस हिरानि लोगो न मा मोनजादों थाफायदों नामा नोंसोरलाय हबायाव थाफायखादों आनुआलाय मा मोनजादों नोंहालाय माथो जायासै नामा नोंलाय जायासै साल' लोंबाय दे गोथाव नंगौना नङा गेलागाव बग्रिबारिनि अनासि पकरिया पेन्डेलाव थादोंना दे नै बिदि माने दिनै एसेबां होंगो दोंगो जायाखै लोगोफोर गाबोननो जागोन होंगो दोंगो बे जायगा जालायलायि जानो हागौ दे अब्ला लोगोफोर नोंथांमोननि थाखाय नै गिदिर अमा दानो नै कुइन्टेल जानाय माने दुखुनांथावना नै बेफारिफोरा एकदम थेन्थ'रब जिरायनानैसो थानो गोनां जादों कास्टमार गैयिनि थाखाय मा जागोन लोगोफोर आरो जायफ्रा बे बर' बाप्टिस्ट कनभेन्सनाव फैदों मण्डलिफोरनिफ्राय नोंथांमोना अमा बेदरखौ
नैबेनिफ्राय लानानै होदो बेनिफ्राय बे बिथांमोननिफ्राय लानानै होदो मानो होनना बुङोब्ला बिथांमोना दुखु जानानै दङ सिन्था जानानै दङ माने अमायाव माबायदि जागोन होननानै गोबां अमा बायदों बिथांमोना मथा मथि खैथा अमा बायदों होनदों 150टा मथा मथि 18-20 लाख 18-20 लाख टाकानि अमा रेडि खालामनानै दोनदों बिथांमोना नैबे सभानि थाखायनो नाथाय खिन्थु दुखुनांथाव बाथ्रा दिनै शुक्रबार सान माने बिक्रियानो गैया आरो ना नुबाय दा नै मोनाबिलि समहालागै अमा बेदरा माबायदि दङ नै नुबाय दा नै दुखुनांथावना बिथांमोना सिन्था जादों बे साननैयाव बेसेबांखिनि अमाखौ फानजोबनो हायाब्ला गोबां थाखा लस जागोन नैबेखौ नुहरदों आरो नै बिथिंबो नै बेसेबां बुरजा दङ अमाफोरा बेनिखायनो नोंथांमोना अननानै बेयावनो बायफैदो आरो नोंथांमोननि सुबिदानि थाखाय दामखौबो बारा खालामाखै मात्र मा होनना बुङो 380 टाका खालामनाय जादों आरो ना बेनिफ्राय आथिं खर'फोराथ' आरो गुबुन दाम जाखायो मानो होनना बुङोब्ला आरो 380आवनो नोंथांमोना गोदानानैबो मोनलांगोन आरो ना नै बिदि फेसिलिटि होदोंमोन सुबिदानि थाखाय माने गोबां मण्डलिफोराव बिदि गोदाग्राबो थाया बेनिखायनो सुबिदानि थाखाय बिथांमोना गोदानानैबो हरदों आरो 380आव नोंथांमोना बाहेरायाव बायबाबो 400 होनानै जानो गोनां जाखायो खिन्थु सभानि नामाव बिथांमोनखौ सहाय आरो मदद खालामनाय जागोन आरो ना नङाबा बिथांमोना ओरैबायदि खहा जागोन आरो ना बेनिखायनो खिन्थु मा होनना बुङो जेसेबांखिनि अमा नुदों बेयाव लकेल अमा गोजा आरो ना नोंथांमोना बेलेग अमा साननो हागौ बेयाव फारामनि अमा गैया लकेल अमा गोजा आरो ओइथिंनो नै बेयावनो जिन्दा खाना दोनखादों नोंथांमोना नायनानै लांनो हागोन बेनिफ्राय आरो नै बिथिं जाहैबाय जोंहा दाउआ हले बिथांमोना बेयाव लकेल दाउ लाखिनाय जायाखै दे अनलि बयलारल'सो लाखिनाय जादों मा दामाव होदोंथाय बयलारखौ किल' 170 गोदानानै हरो 170आव गथायाव 170 गोदानाया 320नो गथायावबा 170आव हरदों आरो ना बिथांमोना गोदाखानायाबा 320 गोदाखानाया नै बिदि साफा खालामखानाया किल' 320 टाकानो बयलारनि रेटआ थारमाने फिक्स जाया आरो माब्लाबा खम बारा जायो माने साप्लाइ नालाय बियो बेनिखायनो फिक्स खालामनो हाया बेनिफ्राय आरो जोंहा नै बिथिं ना दखानाबो ओरैबायदि दुखु नांथावलाय बिथाङाबो दुखु जादों बिथाङाबो नै जोबगोन ना जोबा दिनाव लाबोनाय नाया नैबेखौ दुखु जादों आरो नाखौबो बारा दाम खालामनाय जायाखै बेसेबां खालामनाय जादों नाया 240 टाकाया किल'आवनो मोननो हागोन नोंथांमोना नै नायाबो फिसा नङा गिदिरसो माने मबाइलाव गोथां ताजा दङ नै नायनानैनो नोंथांमोना बायनो हागोन मेगनजों नै गोथां ताजा ना मबाइलावबा एसे फिसा नुदों आरो ना माने बिथाङाबो दुखु जादों सानसेयाव मथा मथि जुदि 50 केजि ना दाननो हायाब्ला बिथाङा लस दङ आरो ना बेनिखायनो जायफ्रानोखि जोंनि नैबे बर' बाप्टिस्ट कनभेनसननि नैबे एनुवेल जथुमायाव मण्डलिफोरा थाफैबाय नोंथांमोना अननानै बिथांमोननि ना आरो दाउ अमाफोरखौ एसे बायनो नाजादो मानो होनना बुङोब्ला बिदिनो जोंनि माने जायफोरा सभा लाङो नैबेफोर गामिफोरा नैबेफोरखौ नोंथांमोननि थाखाय सुबिदानि थाखाय खालामनानै होनाय जायो नाथाय जोङो गोबाङावनो खोनाबोदों माने गोबां मण्डलिफोरा नैबे दाउ अमा ना बेफोरखौ सुबिदा होनो थांनायाव माने लस जानायखौ जोङो खोनानो मोनबोबाय थादों आरो मोनफ्रोमबो मण्डलि सभा लांनायफोरखौ लस जादों होननाय खोनानो मोनो जाहाथे बियो जाया माने बुजिलायनांगोन जोङो जाहाथे इसोरखौ खुलुमग्रा मानसि नंगौना नङा खोथाया इसोरखौ खुलुमग्रा मानसि नोंथांमोननि सुबिदानि थाखायनो खालामनाय जायो नोंथांमोननि सुबिदानि थाखायनो बेसेबांखिनि जगारखौ खालामना होनाय जायो आरो ना अब्ला माने जाय मण्डलियाव सभा लांनो आवगायदों बिथांमोनाबो जुदि बेफोरखौ मिथियोब्ला लांनो आवगायनाय नङा जुदि बेफोरबायदि लस जायोबा आरोना लोगोफोर बेनिखायनो जाहाथे मण्डलिया खहा जायाजासे मण्डलिफोराव बायनो नाजादो खोनानो मोन्दों गोबां गामिफोरानो थारमाने गाव गामियावनो फुथारनानै लाबोखायो बा गुबुननिफ्राय बायनानै लाबोयो होननाय खोनायो जाहाथे बेफोरबायदि जाया आरो न बेखौ एसे नोजोर होदो मण्डलिफोराबो नोंथांमोनाबो सभा लांगोन बिदिनो माब्लाबा समाव जाहाथे बैसे मण्डलियाबो नोंथांमोननि सभा लांनाय समाव थाहैयोब्ला नोंथांमोननि मण्डलियावनो बायो नै बिदि आरो ना लोगोफोर दे अब्ला लोगोफोर
गोबाव बुंबाय आं गोबां बाथ्रा बुंबाय आरो बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना अननानै निमाहा खालामदो लोगोफोर आङो माखासे बाथ्राफोर बुंबाय आरो सुद्राय हरबानो जाबाय गोरोन्थिफोर जादोंब्ला आंनि बुंनाया आं बेसांखिनिखौनो खावलायहरबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनखौ बे भिडिअनि गेजेरजों दे अब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोना नेनानै थादो